खुलुमबाय लोगोफोर आंनि बसुमतारी अनामिका चेनेलाव गिबियाव बयखौबो बरायलांबाय सनाफोर फैदोलाय आंनि दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ आंजों लोगोसे चेनेलाव जायनाखि गोदानै फैनाय सनाफोर आंनि चेनेलखौ अनना साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लाइक कमेन्ट हरदो सनाफोर आरो मोजां मोनथारदोंबा शेयार खालामना होबानो जाबाय थौदो बिदिबा आंजों लोगोसे खावनायाव हाबफैलायबाय नै लोगोफोर दिनै फुङावनो हाखु दाखु संनोसै आरो गथ'खौबो एसे जाहो हरनानै आंबो जानानै थांसै आं बहा थांनो नागिरदों सनाफोर दा नायलांबाय थादो भिडिअखौ माबो रेडि जाखाबाय कफि भाजाबो एवबाय आं नै फिसाजोखौ जाहोहरनानै स्कुलाव हगारहरगोनसै बेनि उनाव संखां इरिखां आंबो ओंखारलांनोसै सनाफोर आदारा गैला आंना जोब्बाय दिनै बेखौनो लायनो थांनो नागिरदों आङो उफाय गैया ओरैनो थाफैथ'नायल'खा नालाय सनाफोर फिसाजोनि फरायनायनि थाखायसो थाफैखानाय फुंनि खामानियाथ' जोबस्रांबाय आंना सनाफोर मावला मावलि फरस्रांखांजोब्बायबो गासिबो जोबस्रांथ'बाय दा सिगरनाय एरिनायफ्रा आं दुब्लिया बिराद थुम सनाफोर जै बोरैबा एन्जरा हाबनांगौ सेस गांना न'आनो एन्जरा जै हाबलांबाय होनबाथाय बिराद मोजां मोनगोन आंनियाव मानो होनबा थफ्लाजोबना सनाफोर गाहायावबो गोजौआवबो दाउ बेदर एवदा नै सनाफोर लांनो होननानै एसे लानानै थांनो आं दाहाय जायाहाय हारसिङै एवलाय संलाय भिडिअ खालामलाय दिगदार जायो संग्राबो गैया नालाय आख'थार बेदरखौ एवगासिनो आं नै सनाफोर दसे उनाव दै होनोसै र' एसे एवबावनोसै नै लोगोफोर बेदराबो मोनखांबाय आं एसे हायबायबो लांनायनिखौ हायबायबो आं नै लानानै थांसै आं बेखौ लाखिबाय लांनोसै दायो आङो बे हाखु दाखुखाय भिडिअखौ एफा मानि मोननाय मानायखौ देखायासै लोगोफोर बिराद खाबदाब आङो थांनो ओंखारबाय आं सनाफोर नै टिफिनखौबो लाबाय दायो आं थांग्रो दिनि आं बहा थांगोन नायलांबाय थादो सनाफोर आंजों लोगोसे फैबाय थादो फैबाय आं सनाफोर न'आव फैबाय नै दासो सफैदों आं जा सफैखाङा साहाबो लोंखांबाय दायो साहा लोंखांबाय मेथाइया गोथाव आजा साहा लोंबाय आजायाबो अमाखौबो जोंहा नै बिजि थुदों लोमजादोंमोन बिजिबो थुखांबाय दायो लोमजागासिनो नै जोंना आदारा बेनोहाय सनाफोर आदार गैया होननाय आं दा मिलाव लांनो थांगासिनो बिखुनजोजों आंजों आइजों उफाय गैया हौवा गैयिनि संसार लांग्रोसै दाना मिलाव सफैबाय आं लोगोफोर दायो कारेन्ट गैथ'आ कारेन्ट नेगासिनो नै बोखारना लाखाबाय दिङाव फैबाथाय संनोसै संखांबाथाय सिन्था गैला नै जावनानै हरग्रा दंखासै दाना मिलावबो साबसिननिफ्राय हामसिन जाबाय जेरावबो खस्थ' गैला बारा सौखांबाय नै लोगोफोर दायो थांनोसै थांनो जा रेडि जाबाय दायो माइरं थफ्ला थफ्लि सोजोब्बाय नै लोगोफोर रेडि रिदां थांनायनि बाम जाबाय आंजों थांसै ने टाटा होनदो टाटा टाटा आयं मामि टाटा होनदो मेमब्रामजोब हाजोबहाय सयथिबो लेथ्रायानो सुर टाटा होनलाय दे टाटा न'आव सफैबाय आं नै लोगोफोर माइरं मुरं लानानै गयबो मनासे लाना फैबाय आं फाथैबो लांनो थिफैनमोन बियो लानानै फैबाय आं बिहाव बिखुनजोनि आमोलाव लोगोफोर न'आव सफैबाय आं लोगोफोर दायो मेंखाबोबायबोहाय खुनुरुखुमसो सालायबोबाय आङो गारिखौनो माइरङा थुम थुम सोबायना ना आथिं गानो जायगा दंना मायानो दं अयथासार खस्थ'हाय लोगोफोर गावबागाव मावोबाथ' रोङोसो आइडियासो मोनो जोंहाथ' उफाय गैखाया हिनजावफ्रानो मावजोबनांगौ जायो मिलाव लांनाय लाबोनाय आरो गामिफ्राव थांबाबो माइरं इरि लायनोबाबो गाव गावनो लायनानै जानांगौ जायो होफैग्राबो रावबो गैया आरो सोरखौ मोनबाय थानो आरो गावबागावनो खस्थ' खालामनानै लाबोनानै जाफैयाबाथ' उफाय गैयाना सनाफोर होमबा आं भिडिअखौ दिनै एसेयावनो लाखिथ'नोसै बयबो अननानै सापर्ट खालामदो नायदो आं बिराद नायजानो लुगैयो नायनांगौ बयबो आंनि साबसक्राइबारफोरखौ खिन्थु आङो नायखायो टाइम मोनाबाबो आङो जिखि उनावहायबाबो आं नायो आरो कमेन्ट हरो लाइक खालामना होयो लोगोफ्राबो आंखौ सापर्ट खालामदो नायलांदो भिडिअखौ जोबजासे जायनाखि जोबजासे नायदों बयनिसिमबो थेंक इउ दे सनाफोर